हेलौ रायजोफोर नोंथांमोना मिथिगौना दिनै आं इउटुबाव भिडिअ बानायगासिनो दङ नाथाय आं रावखौबो रायनानै भिडिअ बानायाखै मिथिबाय रावखौबो गाज्रि रायनानै भिडिअ बानायाखै अब्लाबो आंनि भिडिअ बानायनाया बिथांमोननि गोरबोआव सौथुहैदों बिथांमोननि बिखाखौ सिमब्रिहैदों मानो बिथांमोना दिनैहाय आंखौ फन हरनानै रायहरनो गोनां जालायदों दम होनो गोनां जालायदों मा दरखार दंमोन आंखौ फन हरनानै आंखौ बेबायदि बुंहरनो जोङो भिडिअखौ बयबो होनो हायो बियो डेम'क्रेसि कान्ट्रि बयहाबो मोन्थाय दं गावबा गाव केन्डिडेटखौ प्रम'सन खालामनायनि जों दा निसिमायावहाय फेरेंगा सारखौ प्रम'सन खालामदों नोंथांमोनखौ फेरेंगा सारनो भट होनो थिनदों मानोना जोंनि सरकारा बायखाया मिथिबायना आं दाख्लैनिफ्राय बुंबाय थाबाय जुदि जेम्सखौ देरहाहोयोब्ला नोंथांमोना सानना लादो निसिमाया गोबां डेभेलप जानांगौआ गासैबो गोदोनानै थालांबाय निसिमाया सेवबाय होननानै सानना लादो आरोखि आं बेखौसो बुंनो नागिरदों दा मानो बिथांमोना आंखौ दम हरनो गोनां जादों मानोना आंनि बै भिडिअफ्रा माने पाब्लिकफोरखौ रोजा नुनाय जादों भिडिअफ्राव बै भिडिअफोरखौ लानानै बिथांमोननि बिखायाव खामखांनाय फैनानैहाय बिथांमोना कन्ट्रल खालामनो हायाखै गावखौनो गाव बिनिखायनो फन हरनानै आंखौहाय रायहरनो गोनां जादों बिथांमोना बुजिदोंना नोंथांमोना रेकर्डिंखौ खोनासं बैसो थैसोजों खोथा गैयालै बाहाय नों आंनिफ्राय गोलैसिन नोंखौ अननानैसो बुंदों आं लाब गैया बिदि ओंखारनायनि मिथिबाय नोंबो गैया आंबो गैया मिथिबायना बुंनायनिबो लाब गैया नों गावखौनो सिन्था खालामग्रो बिगुर मिथिबाय मारैनि मारैनि नोंखौ मिथिया नामा जोंलाय माबायदि मानसि जाम्बा नों बिदि खोथा बुंबाय थानायखौ नों नोंनिखौ नायनांगौ ना माथो नोंसोर नायदानायब्रा बेलाय जोंनिसो खोथा नोंसोर बुंहरनायनि लाबा गैया नोंबो हगारनायनि लाब गैया जाम्बा नों खानासो थाफैनानै बेयाव दावगोला फिसिग्रानाव बेलाय आंनिसो खोथा मा नोंनि खोथा आं नोंखौ अनासो बुंदोंरा फंबाय बायदि साननानैसो जाम्बा ओमफ्राय नोंखौ फन हरनो थिनदों ना माथो हरनो थिनाखैरा बुंबाय जायखिजाया नोंनो नोंनि नाम्बार आंनाव दङ नालाय महामान हरदों ओमफ्राय माथो जायखौ हरनायाबो दाय गोनां जायोना माथो आं नोंखौ फनबो बुनो थिनाखै मिथिबाय रावजोंबो रायज्लायनो गोसो गैया नोंनि गासैखौबो जों मिथिजोबगौ नों मिथिरा नोंसिनि मानसिया बिदि पार्सनेल एटेकल' खालामनो नाजाखायो मिथिगौ आं मा पार्सनेलिटि माथो खालामदों नोंलाय माखौथो रायज्लायबाय थाखो जाम्बा गाबोन अखानायै जों बिदा फंबाय लोगो मोनलायो ओमफ्राय नोङो इदि जाम्बा नोङो बेवहाय आंखौ फन हरलायना बुंनांगौ नामा नोंखौ पार्सनेल एटेकबो लायाखैलै लायाखैला माथो नोंखौ मिथिगौ मा खोथा बुंखो नों रावखौबो जेबो दा बुं नों बायदि रोखोम नों हगारबाय जों बुंगोन नोंसिनि केन्डिडेटखौ नोंसोर देरहाहोनो नाजा जोंनि केन्डिडेटखौ जों देरहाहोनो नाजागोन जों गाबोन अखानायैनो जों लोगो मोनलायगोन बेलाय बे नोंनि नों आंनि आं पार्सनेल खोथा इयो आंथ' बेखौ लाबोनो बिदि दा बुंना नों सोरजों सापर्ट खालामदों नोंसोर बेखौ देरहाहोनो नाजा मिथिबाय जों सोरखौ सापर्ट खालामदों जों बेखौ देरहानो नाजागोन जाम्बा नोंसोर रायज्लायलां गैया नों आरो मोनसे BPF दोलोनि खामानिया मा आं नोंथांमोननो खोन्थानि BPFनि मानसिफ्रा गावसिनि मानसिखौनो गावसोरनो आर'नाइ सोयै नै फैलायबाय होननानै खोन्थायो आरोखि ओमफ्राय बे 70 बोसोरनिफ्रायनो बियो BPFखा बेखौ आर'नाइ गानहोबावनायनि मा गोनांथि दं आं भिडिअ क्लिपखौबो नोंथांमोननो देखायगोन नोंसोरो UPPLआवहाय मोजां मोननानै थांबायमोन ओमफ्राय दिनैहाय जोंनि नांगोलाव जेन'बा मानि थाखाय फैफिनखो बिनि खारनखौ एसे बुंनानै होदो आरो जोंखौ मैयाहाय गरमा गरमि फैनानैहाय जोंखौ सोफैबाय गुदुं मिथिया गुसु मिथिया जोंबो थब्र' थाब्र' हाबफ्रांबाय जोंहा गोदोनिफ्रायनो नांगोलावखामोन जों दा आखायनो नांगोलाव फैफिनबाय आरो माने BPFखौ गारनो हाखाया आरो ने जों गारनो हाया BPFखौ बुंनोसै मादैया फंनैसो बुंना होदो दे जों मैया मालायनि राव बाथ्रा लानानै सोङा हौवा UPPLआव हाबखांबाय सारमोन ओमफ्राय जोंबो मोनथियाखै जोंहा कारेन्ट बिल होग्रा होननानैसो गोजोननाय फैलायदोंमोन ना बावनो ब्र' हाबफैफ्रांबाय जों नोंसोरो UPPLआव थादो होननानै बुंबाय थादों जोंखौ जोंबो सोङा हौवा ब्र' हाबखांनाय जाबाय जों माबा गोदोनिफ्रायनो नांगोलखौसो मोजां मोनग्राखा खुनु दिन जों सोलायफेराखै मैयानि दिनाव सोलायनाय जाबाय आरो जों दा नांगोलखौ गारनो हाया
नांगोलाव थाफिनबाय जों नांगोलखौनो नांफिनगौ नांगोलखौ नांफिनगौ होननानै नांगोलाव हाबफिनबाय आरो ने जोङो नांगोलावनो हाबफिननाय जाबाय आंखौलाय डाक्टारसो फैदों होननानै नैबे खिथाहरनायखा हा गोदाफोर साइकेलजों फैनानै डाक्टार फैदों होननायखाय खिथाबाय दा डाक्टार फैदों होननानै दा फैदों आं न'आव डाइरेक्ट फैबाय आरोखि दाना आंबो डाक्टार नालाय डाक्टार गावखौ उल्था डाक्टार नोंलाय बा होननानै लिंहरफिनो आरोखि गावखौ गाव दखान ओमफ्राय आंनि न'आव फैनायखौथ' आं समबा गैया डाक्टार नालाय डाक्टार फैनानै न'आव फैबाय दाना फैना आंनि न'आव आंल' गुमुरबो गैया सुमुरबो गैया आंनि न'आव फैनानै 500 थाखाल' मोनदों आङो आंलाय मोनथियाबो मायाबो 500 थाखा लांदों आरो ने नैबे डाक्टार फैदों होनना खिथाहरबाय दखानाव खबरानो गैखाया साइकेल गलायनाय सिबना फैबाय आङो मानो होनबा बिसोरो हठाथसो फैनानैहाय खालामफैदों आरो ने फुरथिसो जादों ओमफ्राय सोर फैयामोन फैनाया बेयाव जयनिंआव बिसोरो जों सिनायाहाय बिराद बुरजा मानसि फैदों सिनायखाया आरो नोंसोरो ने रेंगाखौबो सिनायखाया रेंगाखौबो सिनायखायाखै सिनायखाया दा गामिनि मानसिफोर थाफाबाय एसे एनै आरो ने बिसोरो आरो भिडिअ फुटेजावनो रोखा रोखा बुंनाय दं आं 17 बोसोरनिफ्रायनो बिपिएफ खालि सार नैफोरबायदि होनलायनाय भिडिअ फुटेजावनो दङ दा बैफोरखौनो दा होमब्लाबो आर'नाइ थ्रोब गानहोनाय बिपिएफनि माफ्ला थ्रोब गानहोनाय नैफोरबायदि नुनो मोनगासिनो दं आरोखि दा माने बेफोरबायदि गावसिनि मानसिखौनो गानहोनानैहाय रायजोखौ इमप्रेस खालामदों रायजोफोरनि खर'खौ फिदिंदों बिथांमोना बेनिखायनो बेयाव गोजावनो नाङा